तो गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, आंनि भिडिअखौ नायगिरि साफ्रोमखौबो दिनैनि बे मोनसे गुसुं ब्लग भिडिअआव आङो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। तो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों मोनसे बिराद गुरुत्व माने सासे इसोरनि दासनि प्रफेसि होनायखौसो नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो दिनै गोसो जादों। आरो बिथांनि जे प्रफेसि, बे प्रफेसिनि भिडिअ क्लिप्स बेखौबो दिनै आङो लानानै फैदों। तो नोंथांमोननो आङो बे भिडिअ क्लिप्सखौबो खिन्थागोन। आरो बिनि सिगां बिथांनि जे प्रफेसि होनाय, बे प्रफेसिफोरखौहाय जोङो गोबांथार समावनो दिनै जाफुंनायखौ दिनै नुनो मोनो। तो इबारनि प्रफेसिया मा रोखोम जागोन जों बेखौ बुंनो हाया, नाथाय बिथाङा बुंबाय इसोरनि जिउजों, ओमफ्राय जाफुंगोन ना जाफुङा जों बेखौ बुंनो हाया। नाथाय जेब्ला समा जानानै फैगोन बा जेब्ला बुंनाया जाफुंगोन, अब्लासो जों बे समाव बुजिनो मोनगोन बा नुनो मोनगोन, हमनो हागोन प्रफेसिया जाफुंबाय होननानै। तो उनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथाङा सोर नोंथांमोना मिथिखागौ। बिथांनि नामानो जाहैबाय पास्टर बाजिन्दर सिंह, आरो बिथांखौ प्रफेट बाजिन्दर सिंह होननानैबो दिनै मिथिनाय जायो। मानो होननानै बुङोब्ला बिथांनि गोबांथार प्रग्राम्स एरिफोरखौ एसेब्लाबो आङो नायो, नायनानै बिथांनि प्रफेसिफोरखौ आङो रिजायनानै नायो आरो तुलना खालामनानै नायो आरो जाफुंनायखौबो दिनै नुनो मोनो। तो दिनैबो बिथांनि जे प्रफेसि जे होनाय गोबावथारसैमोन आं बिथांनि बे प्रफेसिखौ डाउनलड खालामनानै लानाया, बे भिडिअ क्लिप्सखौहाय नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय, नाथाय खालामनो मोनाखै। नाथाय दिनै सम मोननायखाय बे गुसुं ब्लग भिडिअनि गेजेरजों आं लानानै फैबाय। तो लानानै फैनाय खारना बेनो जाहैबाय जेन' जों ख्रिस्टियानफ्रा बा इसोर जिसु ख्रिस्टखौ खुलुमग्राफ्रा बेफोरबायदि सैनांगौनिफ्राय बा बेफोरबायदि जाथाय जानांगौनिफ्राय गावखौ इसोरनियाव मोजां लाखिनानै मा खालामनो हायो, बारग'नो हायो, बासायजानायखौ मोननो हायो। आरो जेन' जोङो बे संसारखौ नागारनानै थांनांगौ जाब्लाबो बै इसोरनि जे सोरगो रायजोआवहाय जेन' जोङो सहैनो हायो, आवग्रिहैनो हायो। आरो दिनै बेल' नङा, बे भिडिअखौ लाबोनाय खारना जेन' गावखौ गाज्रि हाबा मावनायनिफ्राय रिपेन्ट खालामनानै गोसो सोलायफिननानै मोजां हाबा मावनायाव जेन' जों फैनो हायो। बेनि सिगां जे इसोरखौ जोङो जेरैबायदि खुलुमोमोन, बेनिफ्राय साबसिन हामसिन जेन' जोङो खुलुमनो हायो। जेरैबायदि जों इसोरनाव नांथाबोमोन, बेबायदि जेन' साबसिन हामसिन जोङो इसोरनाव नांथाबनो हायो। तो बे खारननि थाखायनो दिनैनि बे भिडिअ क्लिप्सखौ दिनै आङो लानानै फैदों। बिथांनि प्रफेसिखौबो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आङो लानानै फैदों आरोखि। तो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आङो दा मोनसे जायगायावसो दंफैयो नालाय, बेयाव थानानैनो नोंथांमोनजों बे भिडिअखौ आं खालामदों। गोबांथार साउन्ड पलिउसन दिनै जादों मानसि खाथिफ्राव मानसिफोर थानायखाय, थांलाय फैलाय मेन लामा जानायखाय बिदिबो जादों। तो अब्ला बे समाव गोबाव खालामा लाबानो नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नायलांबाय थाबानो जाबाय। मानोना गेदेर प्रफेसि, गिथावथाव प्रफेसि दिनै जानो थांगासिनो दङ। जेन' जोंनि बा आंनि जेसेबांनाखि साबस्क्राइबार्सफोर, भिउवार्सफोर दङ, जेन' जोङो एलार्ट, साबधानै, सिरि मोननानै जेन' जोङो थानो हायो। बे सिरि मोननाया मोदोमनि सिरि मोननायल' नङा, जिउनि सिरि मोननाय आरो इसोरनाव नांथाबनानै थानाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, तो हामबायसै, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। पवित्र आत्मा ने मुझे कहा 2025 अगस्त के बाद से 24 अगस्त से 25 अगस्त के बीच में एक बहुत बड़ा भूकंप आएगा इंडिया में। लिख लो आप डायरी पर। कुछ लोग कहेंगे भविष्यवाणी सारी जगह भूकंप आते हैं। मैंने 3 साल से बोल रहा हूं भूकंप आ रहा है इंडिया में, लेकिन हल्का हल्का हिला रहा है। लेकिन अब की बार हल्का नहीं हिलाएगा, अब की बार जबरदस्त हिलाएगा। बहुत सारी प्रॉब्लम्स आएंगी, स्टार्ट हो जाएंगी आने वाले समय में। अभी 2025 में भी बहुत सारी विपत्तियां आने वाली हैं, प्रॉब्लम आने वाली हैं। और प्रभु के आत्मा ने मुझे कहा कि 2025 से शुरू हो जाएगा, हो सकता है 2026 तक। 2025 और 26 में मुंबई में बड़ी बड़ी बिल्डिंगें गिर जाएंगी, लोग वहां से गायब होने लगेंगे, मुंबई छोड़ने लगेंगे। बड़े बड़े फिल्म स्टार, बड़े बड़े लोग, उनको पता लगने लगेगा कि मुंबई के नीचे धरती सरकती जा रही है। भूकंप आएंगे, बाढ़ आएंगे, डूब जाएंगे कई इलाके, प्रॉब्लम आएंगी।
और फिर कह रहा हूँ, चेतावनी दे रहा हूँ, 2025 मुंबई, निकल जाओ उधर से, जो जा सकता है निकल जाओ, लेकिन जो प्रभु का भय मानते हैं वहीं टिके रहो।